स्टुडिअ दं आं जेंग्रें नार्जारि। मैदेरनि उदखारिया गोबां रायजो राजाफोरनि हरनि उन्दुनायखौ मेगन मोदै खालामदों। बाक्सा जिल्ला बाथाबारि हाग्रा मावख'नि सिङाव 2 नं पलासि ब्रह्मपुर गामियाव फ्राय मास 20 सो हाग्रानि मैदेरा हराव फैनानै गोबां सुबुंनि न' बां आबाद खहा खालामना गालांदों। फोरमायनाय बादिब्ला मैदेर फालोआ थांनाय हरनि 8 सो रिंगायाव पलासि ब्रह्मपुर गामियाव हाबनानै थेंगोना ब्रह्म बिथांनि उन्दुग्रा न'खौ सेफायनायजों लोगोसे ओंखाम संग्रा न'खौबो सेफायना गालाङो। बिथां ब्रह्मआ फोरमायनाय बादिब्ला माइ खामला हानानै बुथुमनाय 20 मन माइ आरो बस्थानै माइरंखौ जाजोबनानै आलाय सिलाय खालामनानै गालाङो। मख'जाथावदि बिथांजों लोगोसे एखे गामिनिनो दन्दि बर'नि थाग्रा न' इसिं न'खौबो सेफायना गालांबावो। लोगोसे मधु बर', राकेश बर' आरो गामिनि गोबां आबादारि बिथांमोननि बेसर हाइजें बायदि आबादफोरखौबो खहा खालामना गालाङो होननानै फोरमायथिदों। थारै सोरखार आरो हाग्रा बिफाना खहा जानाय सुबुं आरो नखरफोरनो मा राहा लायो बेखौ समाजनो फोरमायसिगोन। मसलपुरनिफ्राय दिबाजराम गयारिनि खौरां। आंनिया प्रतिमा ब्रह्म, ओमफ्राय गामिया जाबाय पलासि ब्रह्मपुर, ओमफ्राय आरो माबाया आरो बाक्साया जाबाय माबाया मा होनो जिसा। ओमफ्राय दा जोंनि न'खराव एसेबां हाथिया मैदेरा फैनानै जोंनि न'खराव एसेबां आलाय सिलाय खालायजोबलांबाय। माइ दै माइयाबो दङमोन खामला हानानै, जोंनाथ' बोरि गोरानथार जेबो गैखाया। आरो माइयाबो दा हानासो लाबोदोंमोन बेलेगनिफ्राय, दा इखौनो सेस आलाय सिलाय खालायबाय। आलाय सिलायबो खालायदो आरो बिनि सायाव आरो जाजोबलांदों। आरो साइकेलबो दङ, न' बां गासिबो ओंखाम संग्रानिफ्राय मानिफ्राय बाहेरानिबाबो सब सेफायजोबदो। आरो नै ताथखालबो दंमोन, थौबो दंमोन, थौआबो गंथाम मानि सेफायलांबाय। आरो इनो माइ बस्थाखौबो बारिखै लांलायनानै गारना दोनहैदो। जोंनि एसेबां खस्थ' दा गथ' गथायनो जाहोनो थाखाय जोङो बुथुमदोंमोन दैज्लाङाव जानो थाखाय। दा नै गैया गरसेबो, दा माखौ जानो, दा जानोनो जा माइरङानो गैला, माइबो गैया। जों दा माखौ जागोन। ताथखालबो दंमोन, ताथखालखौबो गाख्रेबजोबलांबाय। दा जि दानो गोनांमोन, जि दानो माबा खुन्दुं लाबोलायना दोनबाय, बेखौबो दा ओरैनो थाबाय, दा दानोबो मोननाय नंला। गथ'फोरनि गस्ला आलाय सिलाय खालायजोबलांबाय। माइ माइरं माइयाबो 20 मनसो जागौमोन हाना लाबोनाय। आरो माइरङाबो बस्थानै मानि दा नै गासिबो जाजोबलांबाय हरावनो। हरनि 8थायाव फैनानै 3थाहालागै जानानै एसे माबा गेले बारि बागानावबो हाबनानै जेसे फैलाय थांलाय जालाबाय थादों। जोङो दा इखौ जानोनो माइरं गरसेबो गैया। जों दा मा खालायनानै जागोन, एसेसो राहा खालायनानै हर। आंनि मुङा दन्दि बर' आरो गामिनि मुङा पाखामारा खामरिगाव। ओमफ्राय आरो हाग्रानि फालोसो मैदेर फैनानै गाफायलांजोबदो। मा गाफायलांदो? न' बां, थौ, माइरं दैरं जालांजोबदो। ओंखाम संग्राबो सिफायदो, ओमफ्राय उन्दुग्रा न'बो सिफायदो, बोरमा गन्द्राबो सिफायदो। दा थानो न'आनो गैया, संना जानोबो माल माथायानो जेबो गैला। आं मा खालामनांगौ दा? सरकारा एसे मदद होनायबा मोजां जागौमोन। थेंगोना ब्रह्म, ओमफ्राय जिल्लाया बाक्सा, गामिनि मुङा पलासि ब्रह्मपुर। थांनाय मोनायाव हाग्रानि मैदेर फैनानै आंनि न'खौ सेफायलांदो। आरो माइ दंमोन 20 मन, आरो माइरं दङमोन बस्थानै, बेखौ सब सेस खालामलांजोबदो। साइकेलबो दंमोन, गोदान साइकेल, बेबो बायबाय। हाथिनि फालोआ बेसेबांसो दङ? हाथिनि फालोआ 100थासो दङमोन। गामिनि मुङा पाखामारा खामरिगाव। थांनाय मोनायाव बेयावहाय माखासे हाग्रानि मैदेरा फैनानै गाग्लोबलांजोबो आरो माखासे न' बां सेफायलांजोबो। नैबे जोंहा मादै दन्दिनिखौबो थाग्रा न'खौबो सेफायो आरो नैबे इसिंखौबो सेफायलांजोबो। दा बिसा जोबोद दुखिया, एसेबो थारमाने जानो लोंनो थानोबो जेबोआनो गैया, दा जेबो राहायानो गैया। दा जों रायजो हिसाबै एसे नायफिननायबा एसे मोजां जागौमोन। The Wild Tiger Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort like luxury accommodation, individual cottage,
multi-cuisine restaurant, gypsy safari, elephant safari, river rafting, picnic facility, etc. To know more, you can contact this number 9101654758 9435011449 8473961382 8822935994 नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां बारेंगाबारि मानासाव बेखेवनानै होबाय समायना द वाइल्ड टाइगार रिजर्ट बे रिजर्टआव नोंथांमोनहा गोबां सुबिदा मोननो हागोन जेरै लाक्जारि एकोमोडेशन इंडिविजुअल कटेज multi-cuisine restaurant, gypsy safari, elephant safari, river rafting, picnic facility बायदि बायदि गोबां मोनथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 9101654758 9435011449 8473961382 8822935994 मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738